an se se kang sanai rok ko mangma sai tha ha lai nang mani kok sai thang ha sung omo hamja goi tei nene kha nang goi cheng borom ro nai hanai cheng lai mani rang ni mare kuno metaria sung no goi phai tha kadung ma bos rong goi sini hoda ni okra rong no je political ni bokrok hawi sini leaders rok ba kami amsai ni lokurok sini hoda ni bagoi samang tangnai rong no borom romani sinok galia hani bagoi sini maharaja barbar ne sawur kami amsai ni khoroksa member si sini hoda okra rok sai si borom mangkok si society bo nini je jaga invitation roja kha hingke sini society wo party no si torjak sibo sini society jati gosti santai oma hairok no torjanai sikari kha sung party thasa khai hangke kobok laila ha nimantron chalaila je oma hai sini society no sakagnani je tuluk ke process chole mani omo sung sini hoda rok ni bising tei hoda okra rok no sung rongoi nargya hangke sini raja bukuri sini ha bukuri na hai hne bubagra barbar na sawo hai ke na sung tini sini isi meeting o joto bai ne bubagra samani no alochona khailai chung ei borom no sung borom rowoi sini society no sung rago nani nanai sini society sini somas rakha hingke sung diso nai mana je sini hano sung bo direction bai telangoi development khai manai sini rajo no sung development khai thani go sini hoda ni sini community ni je bhumika tongo omo koisa political party ne khai meya jodi si society ro krak khai ke sung sini je tabo bui bai thungjak tongmani bo haini greater tipralen phang thung tei juda diman phang thung je sini raj tongmani no sini community ni leader of jodi si joto no aware tong kha hangke sung tani maya khanai ba hani bangoi chi sini one chom first priority sini community ni sip rok sini hoda okra rok si sini rajogo borom mani nagrau hai hne chi sung borom ro laiba ni cheng tini bo je dofani bangoi hoda ni bangoi samang khainai je community ni bangoi samang khainai boni পারিবারিক অবস্থা যত গনাংয়া সুগিয়াবো তংবো কিন্তু হডা অকরা উংথং নিনি রাই উংথং কাসকো উংথং বরনি নাও गोबांमा डिग्निटरीज माने लिडार्स रक गोबांमा थाङै बरक बाय आलोचना खायनि थांनाय कम्युनिकेशन चलेनाय गेस स्टेटास मेंटेन खायमै आङो जों बरनो चाय पानीनि व्यवस्था खायनि छनो जोंनि सोसाइटीनि हेड हि हजानाय रक्सि मेंटेन खायमै आं थाङो गेट सोसाइटीनि डेभलपमेन्ट नि बागै सामन खायनायनि गेट अनेक खरसा आसा जावा गारि नि हानि बागै बोखा दंफानो गोबांमा सोसाइटीनि बागै तांनि मुसुमनाय रक सामन खायैमाया गे ओ जागाव नैनि कायसा पुख्रिव हादु कक्सङै किसा रमानि हायफादे किसा सुबाजाग न चा कापसा नग्राय रनो खासवानि फारि सुगजा न हाय हनै जों चेंलाय जामानिसि गाव म कन्टिन्यू थांनाय जे तिनि 18 जन तिनि फडा अकरा दङो बरनो जों बरम रलायमानि यागुलो जे कमप्लेन दंलायमानि रियां नि मलसम मोरासिं अमा हाय कम्युनिटी नो आनचे सिगां सानाय रक साइथा दा कमल स्पेशली साहा अमा जों थिक थाइमेया एडिसि हाफां थिक थाइमेया महाराजाबो खाइमेया अमा जों बाय जों सि थासा मांनाय दिनै जों मलसम बाय मलसम वालायलायले हांके सोबा लस नायबा मलसम कम्युनिटी लस नाय निनि रियां बाय रियां वालायलायले हांके थालायां हांके
sebab loss nai riang community development ungma nino kasojak mani kelai nai sem omahai mora sing nge sung sak bai sak taku bai taku sung kok salai với bus kang agong lai wen nong mana ya sini deputy CM sai thang mani kaise rastro si hingke kabangma jati tong hingke sung o kabangma jati kabangma dofa sung jotono mawa sunai chini raijo chini ha no chini desh no bahai ke bus kango agong roi tilang ma oro jaga si sung bai chung si kathala yang tong hangke বইবা সুবিধা মা সিনাইতা তিনি যে जों ও অবস্থাও তংমানি বইবাই जों যত সালাयो বইবাই সাতক जागो निनि पॉलिटिकल राइट्स माया अंगो इकोनॉमिक राइट्स करे इंगो जेने सोशल राइट्स करे इंगो जों जे आसक सालाय तंमानि जोंनि भूमिका दं जों सायां माने जों बाय जों कथालायां माने बबो बै सुबिदा मा फाय तिनि बैनि हाय जाति जोंनि साय उलक खासिनाय र जोंनि साय उलक खासिनाय गोबां जाति दं जोंबो मेनसन खायखायके बर' जोंनो जाजायनाय हायफोरनो जों रवै मानाय जे जों साय उलक खासिनाय र निनि 80 दशआव लांता लांति तंनाय र बनसे सिगां लांता तंनाय र दिनै जोंनो अंकलावो फिर अंकलावो थिखलाय बर' लाय थांबाय हाजों बर'नो ते 100 बोसोरसोनो स्लामालिया थानाय जे जों आगि नसिमि खासिजाक हाजार हाजार बছर सिगां जोंनि राजा बाय दैदुल जागै जों खासि फायजा बंश गायसे जाति गायसे दफा दिनै 80 सालनि परे खासिनाय बे बाहायके लायजाक थांखा अमो जों जोंनि ससाइटियाव अबयस्से जों आलोचना खायनो नांगौ आलोचना खायै जों कन्स्ट्राक्टिव डिसिसन नायनो नांनाय बाहायके जोंनि ससाइटियाव जों आगावनाय दिनै जोंनावबो ड्रागनि मात्रा जे सालसा फायै जोंनो ड्रागनि एक्टिविटीज न दैबि रिसार्च खायनाय सामन खायनाय जोंनाव फायै फुनुं फायनाय 2014 नि परे जिबाबि मात्रा बारेखा सेन मार्केटिंग रंनि बिजनेस हाय खरकसानि कनै खरक ब्रै नि 8 जना नि 16 जना अमाहायके बारे माने उलकेनि बुसाजों न हाय आता जय कायने निसि मेडिकल टेस्ट मा खायसिनाय जेमन बायरे रवो DNA टेस्ट खायफु निनि थै टेस्ट खायफु एच रक दि तंग मा हाय रकनि नायनि बांग टेस्ट खायजावसि गरे हिकेसि कायफु मान हाय संके ड्राग दे साजायासि ओ सलाबाय टेस्ट खायसि जिनि बसाजनो कायसिनाय बा जिनि बसलानो कायसिदे अमा हाय अवस्थासि ननाय गे बनो कासवानि जिनि जे सोसाइटिवो तंनाय र सोसाइटिनि बाङै सामों खाय तंनाय रनि भूमिका ब्लै कतर दिनै जों जुबक के जोंनि बेकरें हजागो सोसाइटिनि दिनै ओ बेकरें ड्राग बाय गदालै थांखा इंगा अमनो जों कोनो पॉलिटिकल पार्टी तिप्रा मथा मोनसा खायमेया बीजेपी मोनसा खायमेया बा अन्यान्य दल बनो मोनसा खायमेया किन्तु सोसाइटी बनो खायमावो जोंनि हदा बनो खायमावो इंगा अमनो कोयनानि मोसौबो जों बनबो स्टेप माना लायनाय जों दिनै ओ पान्दानि बिसिंतै जों अनारेरियम प्रलायमानि पान्दानि बिसिंतै जों अमबो मावानस लायनाय बस कांगसिनि जाति दफानो जों बाहायके दैदुलै थांलायनाय निरक जतनो सायमानो जोंनो सि फोरमानाय जा किन्तु एजुकेशन खायनायनि के निरनि याफावो जों दै बसिनि गोबांमा सामुंबो तां र करप्शन माने जों पॉलिटिकल पार्टी हिंके आनि दल सपोज रनि आनि दल से करप्शन बाय इनवॉल्व तो हा जों के सीधा साहके जों वोट बैंक न मावा सब किसा बाहाके सीधा हरा गया हायसि किंतु सोसाइटी हरागो जेतु जे डेवलपमेंट वर्क मिरनि आमसायो सोलेनाय आरो सि आनि लीडर सि इनवॉल्व गई नेने 50% से सामं तांगै आं था हांके आ जागा डेवलपमेंट वर्क चिनि न लॉस नाय चिनि सोसाइटी न लॉस नाय आरो हवानि पावर हिंके निरनि यागो
जों हिंके हरा याहाके तांगदि हि हके दल कावै दे उरुम उरुम नाय पदरे पद गोबां जों मावा सौवो हिंके निराव हिंके बहायवा सो यावो इबेन सोसाइटी नो बमाहाय डाइरेक्शन रवै बमाहाय नो कासमानाय बदर नि याफाव दं आं को गोबां साया जे तिनि अनारियाम मानाय र बरना आं खा काहाम याफारो फाइनाय सालो ओ रांकिसि साबाय हयतो मोंसा सौया अमा हामजां मानि मारिसि जों हामजां मानि मारिनो जों बरम रलायनाय बोखाबायनो जों खाका मावा सौलायनाय फाइनाय सालो जों महाराजाबो बारबार सावो अमा जों किसी सारो माने लासि सिंसा सिरनै सावो किन्तु एडिसिनि जे कैपेसिटी अनुजायै जों जे सौमानि अनुजायै जों रलायनो सारथारो फाइनाय सालो जों तेबो अनारियाम नो टेक्सा परिमाण दे पारे लाइमान नो बनबो जों डिस्कशन खालायजा अलरेडी नो ताबो फर्स्ट स्टेप जों अमाहाय आसु गराखे तंग्रलाहा फाइनाय सालो जों टेक्सा बारे रय रनानि बागैबो जों वानसौइ दङो दैसिं सामानि हाय जों वानसौला हांखे वानसौइ गदोंमा ओंपाया जे रनाय होनै डिक्लारवै दे सनावैसि गदोंमा दे सनाहा पायहा अमाहायके जों नौ किन्तु जोंनि महाराजानि बखकसै जे कग नखार मानि अमा दालारिया बजे कग नखार खा हांखे गुबै ओमो हिंखे ताबक जों जेहेतु महाराजानो सावो फाइनाय सालो टेक्सा बारे रनाय हिंखे जों बारे रलायनाय आसुक सावैनो जतन हायनो हाय आनि पाइप्ले हामजामा दै खुलमाया फारो आनि को अरन मथाखा जतन हामबाय।